Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव मोनथाम स्किमनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय PM किसान बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांमोननि 10,000 सोसिगोन आरो लोगोसे CMनि आत्मनिर्भर 2 lakhs एबा नोंथांमोना 5 लाखसिम मोननो थांगासिनो दङ लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ बेनिफ्राय भारत सरकारनि PM किसाननि रां सोनायनि डेट ओंखारबाय जों बेखौबो नायगोन टेक्निकेल लाइनाव थांना नायगोन जे स्टेटासा मा जादों मा जामारबा नोंथांमोना मोनमारगोन दा बे भिडिअखौ नायजोब अब्लानो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि बागै आपडेटखौ मोनबाय थागोन लोगोसे सरकारि आसनिनि बागै एबा लननि बागैबो आपडेटखौ मोनगोन दा जोङो फार्स्टआव फैबाय PM किसान अफिसियेल साइटआव बेनो जाबाय 5 बोसोरनि टारगेटमोन बियो 6,000 बोसोराव नोंथांमोना मोननो हायो स' नोंथांमोना बोसोराव मोननो हायो आरो 5 बोसोरनि थाखाय बेखौ लादोंमोन स्किमखौहाय दा फैनानै इलेक्सन जासिगोन इलेक्सनाव जेनबाथाय सरकार गैलाबाथाय बे थाला आरो सरकारा थायोबाथाय बे थाफिनबाय थागोन दा बिथांमोननि इलेक्सना जागोन एप्रिलाव दा बेखायनो बेनि रांखौ सोग्रोबाय एबा सोसिगोन बेनो जाबाय डेट ओंखारबाय जों बेखौ नायनोसै दा बे डेटआ जाबाय अफिसियेलि फोसावखाबाय जेबो गोनो गोथो गैला बेनो जाबाय 16 किस्ति अल इन्डिया हिसाबै बेनो जाबाय 28 फेब्रुवारि नोंथांमोना 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टाव राङा हाबनाय जासिगोन PM किसाननि 2,000 आरो जायफ्रा खाफाल दङ खनसेनो मोनो बुरजाबो मोनो जेरै पेन्डिं जानायफोरा जे 4,000 गाहाम मोनो बेनिफ्राय 6,000 गाहाम मोनो आरो खायसेया 10,000 बो मोनो दा बेफोरबायदि माखासे रां हाबनाय रेकर्ड दङ दा बेखायनो नोंथांमोना 28 आव चेक खालामदो जायफ्रा गोदान गोजाम रां मोनो स' नोंथांमोना चेक खालामदो नाथाय मोनसे बाथ्रा गासैबो नोंथांमोना लेन्ड सिडिं आदार सिडिं KYC आ अके थानांगोन दा जों बेखौनो जोङो नैबे स्टेटासाव क्लिक खालामनानै जोङो टेक्निकेल लाइनाव नायगोन जे माबादि दंमारो बिथांनि स्टेटासा दा जेब्ला नायो स्टेटासखौहाय अब्ला लेन्ड सिडिं बेनिफ्राय KYC बेनिफ्राय आदार बेंक एकाउन्ट सिडिं गासैबो येस जानांगोन अब्लाथाय नोंनि रांखौहाय रावबो हमथानो हाला नोङो मोनखासिगोन दा नोंथांमोना मोनखासिगोन नाथाय मोनसेखौ गिबाय थायो नोंथांमोना FTA प्रसेसन न' जेब्ला रां सोगोन अब्ला मोनखांगोन अब्लासो येस जायो जेरै 13खौ नाय एग्जाम्पल 13खौ बिथाङा मोन्दोंमोन नालाय बेयाव FTA येस नाथाय लेटेस्टआ दायो येस जानाय नङा नो जागोन मानोना जेब्ला रां सोयो अब्लासो एप्रुभ खालामनानैहाय बिथांमोना येस जायो दा 15-16 खायसेया न' थागोन आरो खायसेया नोंथांमोना जेब्ला रां मोनो अब्ला नोंथांमोना येस जागोन लासैनो जायो जेबो टेनसन दाला आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोना रांखौहाय मोनबाय थागोन जेबो गोनांथि गैया गिनो दा जोङो 15 किस्तिखौ नायगोन मानोना बिथाङा 15 किस्तिखौ मोनाखैमोन स' खायसेया मोनदों जानांगौ नाथाय बिथाङा मोनाखैमोन दा अब्ला बिथाङा माबादि कन्डिसन जों बेखौ नायनोसै दा बेयाव नायदो नै बेनिया न' दङ अब्लाबो बियो रांखौ मोनगोन मानोना किस्ति हगारनाय लोगो लोगो बियो मोनगोन 15 किस्तिखौ दायो बेनिया न' दङ स' जेब्ला एप्रुभ खालामो अब्लासो येस जायो दा नोंथांमोना वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट बेबादि दङ जेबो टेनसन दाला नोंथांमोना रांखौ मोनगोन आरो जेब्ला मोनो अब्लाथाय आं नोंथांमोननो फिन खनसेबाव बे सेम आइडिखौनो भिडिअ खालामगोन नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामदो जायफ्रा नोंथांमोना मोनगोन बै समावहाय दा जों फैबा सेकेन्ड आपडेटआव बेनो जाबाय स्किम आत्मनिर्भर यजना लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ स' बेयाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ नोंथांमोना डेटखौ लानानै आरो कल थांदों थाङाखै गोबां कमेन्ट्स खालामदों जे खायसेनाव थांदों आरो खायसेनाव थाङाखै नोंथांमोना माने गिनांगौ गैया नोंथांमोना मिथिगौ 1 लाख लाइमोनफोराल' फाइनाल फर्म साबमिट खालामदों स' बेयाव दंखायो टटेला एन्ड बेनिफ्राय टटेल रेजिस्टार खालामनाया 2 लाखनि बारामोन स' नोंथांमोना कल थांबा रिसिभ खालामबानो जाबाय डिटेल्सखौ लाबानो जाबाय एन्ड टाइमावहाय डेटआव नोंथांमोना थांबानो जाबाय स' बेनिफ्राय जायफ्रानोखि थांदोंमोन कमेन्ट्स खालाम दा 1 लाखआ बेयाव मोनखासिगोन 2 लाखनि गेजेराव दा नोंथांमोननि टारगेटआ 2 लाखमोन नाथाय 1 लाखआल' फाइनाल फर्म साबमिट खालामदों अब्ला जायफ्रानोखि सेलेक्ट जाबाय बिथांमोनखौ लासै लासैनो कल खालामगोन स' बेनिफ्राय फार्स्टआव बिथाङा बुंनो सिमाहाय जे डिप्ल'मा लाइननिखौ सोग्रोगोन होननानै बेखायनो 18 मार्चआव बाथ्रा होनदोंमोन जे रांखौ सोनो आरो जेब्ला जायनिखि नर्मेल बिथांमोननिखौ जेब्ला आपडेट होयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बेखायनो नेथ'नांसिगोन नाथाय मार्चआव नोंथांमोना रांखौहाय सोनायनि चान्सआ दङ मानोना एप्रिलाव इलेक्सन जागोन नालाय बेखायनो मार्चनि सिगां माखासे राङारि अनसुंथाइ होनायनि टारगेट लायो बेखायनो नोंथांमोना नैबे 50%खौ मोननो थांगासिनो दङ जेरै हमना ला 2 लाख मोनोबा 1 लाखखौल' नोंथांमोना हरफिननांगोन आरो बेखौबो 10 इयार्सनि गेजेरावसो नोंथांमोना सुख'नांगोन लोगो लोगो नङा दा जोबोर मोजां जायफ्रा रां मोनो बेजों खामानि मावनानै नोंथांमोनाहाय माखासे जिउ खुंनो हागोन बा बिजनेसखौहाय स्टार्ट खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोननि जायफ्रानोखि ग्रुपआव दङ 10,000खौ मोननो थांगासिनो दङ दा बिनि फर्म साबमिट खालामनाया 3, 4, 5 मार्चआवहाय लास्ट होथारनांगौ एबा बे सानथामनि गेजेराव अफिसाव सहैनांगौ दा बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा फिलआप खालामाखै खालामना लाखादो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि CRPआनो जा BOआनो जा नोंथांमोना जाहाथे बेखौ होयो एन्ड गोबां भिडिअस नोंथांमोना नुखांबाय जुदि फर्म फिलआप खालामनो रोङाखैबा नोंथांमोना खालामबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिपसनाव चेक खालामबाय थानानै फार्मिं नन फार्मिं गासैबो दंखायो नोंथांमोना चेक खालामदो आरो गोरोन्थि जानायफ्रा जेबो गिनांगौ गैया मानोना गोबां गावजों गाव सिगिलायदों जे गोरोन्थि जानायफ्रा मोनला होननानै नाथाय जेबो नङा नोंथांमोननि राङा मोनखागोन एस्टिमेट जाखानाय बाजेट दंखायो नोंथांमोना बयबो रांखौ मोनगोन मानोना स' नोंथांमोननि थाखाय 10,000 फैगासिनो दंखायो स' बेनोमोन दिनैनि राङारि अनसुंथाइ
अनसुंथाइनि सायाव बिगा आपडेट आरो लेटेस्ट आपडेट फैयोबा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनाहाय मोननो